खुलुमबाय बाथौ बिमुसारनि जानानै दा बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर 1 नं महनपुर गामिनि मुस्रि चितानन्द बसुमतारीनि न'खराव दा बिथाङा गोबाव सम जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादनि बोसोनगिरि हिसाबै बिथाङा दंमोन। दा नैबे समाव बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बे समाव नोंथाङा बेनिफ्राय मुस्रि निर्मल बसुमतारी आं दिनै रुंसारि चितानन्द बसुमतारीनि नैथि फिसाज्ला जे आंनि आफा रुंसारि चितानन्द बसुमतारीया गोबाव सम बेमाराव गोग्लैना दंमोन। बेमारा जाहैबाय माने हिमग्ल'बिन गोमालांबाय थायोमोन, थैया जाखांनो रोङामोन। बेबायदिनो गोबाव सम बिदिनो जोङो थैखौ ब्लाडखौ जों चेन्ज खालामनानै होबाय थादोंमोन। बेनिफ्राय गेजेराव बिदिनो मोजां जानानै हरखाब दाखालि फेब्रुवारि दाननि 7 अक्ट' खालि हठात डिसेन्ट्रि जानानै बे दिननिफ्रायनो जाब्रबथाय जानानै जोङो गोबां सिकित्सा लाबाय थादोंमोन। लाबाय थाब्लाबो जोङो मुसलपुर दानि मुसलपुर बिटिआर ओनसोलनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे सिभिल हस्पिटालाव जों देखायबाय दङमोन बिथां डक्टर महन चन्द्र बर' सारजों। बिथांनि नाजानायावबो जोङो आफाखौ जोङो रैखा खालामनो हायासै। मैया थांनाय थामहिनबा 12 फेब्रुवारि हरखाब 4 बाजियाव आंनि आफा चितानन्द बसुमतारी रुंसारि जालाङो। 1954 आव जोनोम जादोंमोन बाक्सा जिल्लानि बिटिआर ओनसोलनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय थामहिनबा दा गोदानै डिक्लार जानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव गरेस्वर थानानि सिङाव सनमहरी गामियाव आंनि आफाया 1954 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। जोंनि रुंसारि चितानन्द बसुमतारी आंनि आफा जोङो गासै बिदा फंबाय जोङो 7 आरो आब' आरो बिनानाव जोङो 7 गासै जोङो 9 जन जोङो गासै बिदा फंबाय दङ आरोखि। बे मावनायनि सोमोन्दै बे आंनि आफाया रुंसारि चितानन्द बसुमतारीया मावनायनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन जे आंनि जोनोमा बेयावनो सिमेन्ट सापरि ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं महनपुर गामियावनो आंनि जोनोमा 1975 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। जेब्ला आं उन्दैनिफ्राय आं मिथिनायाव आंनि आफाया बै समाव बाथौ फोसाबनायाव जोंनि ओनसोलाव जिबायदि फोसाबनाय बाथौनि गोबां सोमोन्दो लाखिनानै मावबोदोंमोन। बै समाव आं एसेबां गोसो गैयाब्लाबो फ्राय 1980 मायथाइनि बाथ्रा बै समनिफ्रायनो आगोलनि गोरों गोरा भबेन नार्जारीनि बाथ्राखौ खोनादोंमोन आरो मुथुर बसुमतारी आरो आंनि आयं मुथुर बसुमतारीया जोंनि न'खराव फैनानै बे गोबां बाथौनि बाथ्रा सावरायोमोन आरो बेबायदिनो ओनसोलाव गामि गामि थांनानै बाथौ फोसाबनाय खामानिखौ बिसोरो मावबोदोंमोन। आंनि मिथिनायाव आंनि नुनायाव आरो दिनैसिम आङो 46 इयार्स जाबाय। बे इयार्सआव आङो दिनैसिम आंनि आफानि बाथ्राखौ बेखौनो बुंगोन जे समाजारि खामानियाव जाय जेरैखि लिङा मानो न'खरनि खामानिखौ गारनानैब्लाबो रायजोनि थाखाय खामानिखौ मावहैनायखौ जोङो नुदोंमोन। थेवबो जोङो जेबो बुङामोन। बिदिनो सोरनिबा हाबा हुखा समाजारि खामानियाव आंनि आफाया आगोलनिफ्रायनो जोबोद मावनायखौ जोङो नुबोदों आरो मावबाय थाथों होननानै जोङो हेगारखाना होदोंमोन। बेयाव जोंनि जेबो बादा गैयामोन। दिनैसिम थैना थांबाय। दिनै मैया 12 फेब्रुवारि 2022 आव जोबलांबाय। बै समहालागै आङो दा थायो मुसलपुर बाक्सा जिल्लानि मुसलपुर टाउनावनो आं थायो। आंजोंनो दंहैयोमोन आफाया।
बे समहालागै थैनायनि समहालागै बिथाङा बुंदोंमोन आं मावनो गोनां बहुद खामानि दंबावो आं बाथौनि सोमोन्दै बे गावगाय जिबायदि लिरना गालांदोंमोन बिजाब महरैबो ओंखाराखैब्लाबो लेखा बुकफोराव बियो लिरना बहिफोराव लिरना गालांदोंमोन बेखौ नायनानै सानसे आङो मोजाङै कालेक्सन खालामनानै बिनि साननाय हनायफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानगोन आं बेखिनिखौ बुंगोन आरो समाजारि खामानिनि थाखाय आं बेखौनो बुंगोन जे आंनि आफाया आं उन्दैनि रुंसारि चितानन्द बसुमतारी दा बिथाङानि रुंसारि जानायाव दा नोंथाङा गामिनि आफादगिरि हिसाबै बिथांनि सोमोन्दै मा बुंनो सानो नैबे 1 नं महनपुर गामियाव 1968निफ्रायनो बे जायगायाव थाफैजेनदों आरो बिथाङा थाफैजेननानै जोंनि सुबुं समाजखौ गामिनि मोजां बिबान लानानै मोजां हाबाफारि मावबोबाय थादों आरो बिथाङा जोंनि बाथौनि गिबि जोंखौ बाथौ धोरोमाव खौसेथियाव आवगायजेनबोग्रोनाय लाबोजेनग्रोनाय बाथौ लुनो दोनसिजेनबोग्रोनायानो बिथाङानो गिबि आरो बिथाङा गामिनिबो मैखोम बिबान लानानै बिथाङा मोजां हाबाफारि मावबोदों आरो जिथु बिथांनि मावनाय हाबाफारि बिथांनि बोसोन बे बोसोना दिनैसिमबो जोंनि 1 नम्बर महनपुर गामियाव सोलिबाय दङ आरो सोलिलांबाय थागोन आरो बिथांनि जिथु जोङो जोंनि बाथौ आफादफोराव जा बिबान लानानै मैखोमै बिबान मावलांदों बेखौबो जों 1 नम्बर महनपुर गामिनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों बिथाङा गामियाव माबा मोनसे बबेबा गामिजों बबेबा गामि माबा मोनसे जालायलायोमोनब्लाबो बिथाङा थाखा फैसानि अभाब अभियोग न'खरफोराव गावनो रां रुफा थाखा गाद लानानैबाबो गावनि मान सन्मान लाखिबोनो खारनै बिथाङा गोबां जोंनि गामियारिनि मानसिफोरखौ बायखोबोबाय थादों आरो लोगोसे बिथांनि जा मावनाय बे हाबाफारि मावनायनि सायाव जोङो महनपुरा जेसेसिम थाबाय थागोन जोंनि बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव लाबोनाय जाबाय दा बेयाव नोंथाङा बियाब आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै मा बुंनो सानो दिनै मोनसे दुखुनांथाव सान बेखौ बुंनांगोन जोंनि गेजेराव रुंसारि चितानन्द बसुमतारीया गोमोरलांबाय बिथाङा जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोख्रों दैदेनगिरिमोन मोनसे समनि जोंनि बोसोनगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो बे ओनसोलनिनो धोरोम फोसावनाय फेहेरनाय आरो फोगोमनायाव बिथाङा गोबां हाबा मावनानै फैदोंमोन खामानि मावबोदों बेखायनो बिथांखौ गागि दैदेनगिरि हिसाबै सन्मान होनानै जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बिथांनि गोथै सह'खौ जोंनि खेराइसालियाव लाबोनानै बियाबनि गासैबो सोद्रोमाजों लोगोसे गासै दालाय आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाखौ लाफानानै जों बिथांखौ आलो गोजोनै सन्मानजों लोगोसे जोंनि धोरोमारि फिरफिलाखौ खोबनायजों लोगोसे बिबार माला बावनाय आर'नाइ बावनाय बायदि हाबाफारिजों जों जोंनि थानसालियावनो लाबोनानै बिदाय होनाय जायो आरो गेदेरमा रुंसारिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै खुलुमनायखौ बावग्रोबाय गेदेमा चितानन्द बसुमतारी बिथाङा माखासे साननि सिगाङाव जब्रायाव हिमग्ल'बिननि खमाव भुगिनानै दङमोन आरो डिसेन्ट्रि खिनाय बेराम जाबाय थादोंमोन दा बे समाव बिथांखौ जोङो लाखिनो हानाय जायासै मैया बिथाङा बेलासे मोनाबिलियाव रुंसारि जायो दा चितानन्द बसुमतारीया दुलाराय बाथौ गौथुमनिनो जिउनां सोद्रोमा आरो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिनो गोबांथार बाथौ धोरोम फोसावनाय फेहेरनायनि हाबा मावबोबाय थादोंमोन बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ जेब्ला दाजेननाय जादोंमोन बे समाव बिथाङा दाजेनगिरि सोद्रोमामोन आरो बेनि उनाव मथुर बसुमतारी बिथाङा जेब्ला आफादगिरिमोन बे समाव चितानन्द बसुमतारी अदेबानि दिनैनि रुंसारि जानाय बिथाङा गाहाय नेहाथारिमोन बे गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै बिथाङा बाथौ धोरोम फोसावनाय फेहेरनायनि जि जागायनाय बे जागायनाय हाबाफारिखौ लखिमपुर जिल्लायाव बिथाङा मावबोनाय जादोंमोन आरो मथुर बसुमतारी आरो चितानन्द बा रुंसारि चितानन्द बसुमतारी बिथांमोना बै समनिफ्राय गोबांथार हाबा मावबोबाय थानाय जादोंमोन आरो सिमेन्ट बियाबनि गोलाव सम बिथाङा बोसोनगिरि बिबानाव थाबोदों
बा बोसोनगिरिनि बिबानखौ लानानै हाबा मावबाय थानाय जादोंमोन। बिथाङा गोबां आर'ज मेथाइबो लिरनाय जादोंमोन बाथौ धोरोमनिनो आरो बे समाव जोङो बिथांखौ बुंनांगोन जे बिथाङा समाज सिबियारि महरै बिथाङा मान बान्थाबो मोननो हादोंमोन। दा हिसाबै दुलाराय बाथौ गौथुम बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो बिथांनो जोङो सासे बाथौ धोरोम सिबियारि महरै बान्थाखौ जोङो बिथांनो बावनायबो जादोंमोन।